आंथ' मा बुंबावनो आदै बबेनिफ्राय बोरै बिदि जाबोखो आं मिथिस'नो हायासैना हरखाब आं बे बारा जानायावसो मिथिनाय जाबाय आं गावलियानि डाक्टारजों नायजाबाय थादोंमोन नालाय बहुद दिन जाखाबाय जानाया होमबाबो गावलियाजों थाबाय थानाय दा गथ'फोर बे बिनानावफोर बारानिफ्राय बारा नुनानै डक्टर गिदिरनाव लांसै होननानै टेस्टफोराव लांबाय आंथ' बोरै आं बिदि जादों आं मिथियानो आं अबाव दं आं नामखौनो मिथिया दा बिसोरसो आं मिथियाखैनो आं जुदि बे बिनानावफोर फिसाफोर बिदिनो टेस्टफोराव लांदों बिदिनो बिसोरो थुन लाङाबा आंनि जिउआ गैखालामोन मानो होनबा आं गावखौनो गाव मिथिखाला नालाय गथ'फोरा खिथाबाय मा नों गैलामोन गामिनि मानसिफ्राबो रावबो नुलामोन होननानै बुंबाय जेबो मिथिला हुस गैला रावबो मिथिला मोसौ फानब्रबबाय अमा फानब्रबबाय गरथाम बिदिनो फानाबाबो उफाय गैया गथ'फोर मालाय बबाव बेसे नागिरना मोननाय बिराद खस्थ'जों दा आच्छा बे समावहाय दिनै आं मोनसे न'खराव सफैनो हादों गामि भालुकमारि ना भालुकमारि खायजापारा रौता भालुकमारि खाजियापारा नानि मोसाहारिनि न'खरावहाय बिथाङा गोब्राब बेमारावहाय भुगिनानै दंमोन दिनै बिथाङा जथेस्थ' मोजाङावहाय फैबाय बिनिखायनो दा जोंहा नानि मोसाहारिनाव एसे जों माब्रै मा जानायमोन सिगाङावहाय मा ट्रिटमेन्ट लानायमोन बहा लानायमोन आरो दायो माब्रै मोजां जाखो नैबेखौ एसे नानि मोसाहारिनाव सोंनो सानदों एसे खिन्थानानै होदो नों माब्रै मोजां मोनखो दायो बेबायदि आं मिथिनाय हिसाबावहाय नोंथाङा टाइम्स हस्पिटालावहाय ट्रिटमेन्ट लादोंमोन होननानै आं मिथिदों मानो होनबा किडनिनि प्रब्लेम जादों नङा होनबा किडनिनि प्रब्लेम जानायावहाय टाइम्स हस्पिटालावहाय एडमिट जाहैनानै ट्रिटमेन्ट लादोंमोन डायलिसिसबो खालायनाय जादोंमोन किन्तु रां रुपानि माबायावहाय बहन खालायनो हायैयावहाय गैयैलाय न'आवहाय लाबोफिननाय जादों न'आवहाय आरो थानाय समावहाय बहुद गोब्राब माने उदै सानाय थानो हायै जानाय मिथिनानै मोनदों दा बे बेमारा उदै सानाय बेमारा किडनिनि प्रब्लेमा माबोरैहाय मोजां मोनखो नैबेखौ नोंनि फारसेथिंनिफ्राय एसे जोंनो फोरमायनानै होयोबा जों मोजां मोनगोन आरोखि आंथ' मा बुंबावनो आदै बबेनिफ्राय बोरै बिदि जाबोखो आं मिथिस'नो हायासैना हरखाब आं बे बारा जानायावसो मिथिनाय जाबाय आं गावलियानि डाक्टारजों नायजाबाय थादोंमोन नालाय बहुद दिन जाखाबाय जानाया होमबाबो गावलियाजों थाबाय थानाय दा गथ'फोर बे बिनानावफोर बारानिफ्राय बारा नुनानै डक्टर गिदिरनाव लांसै होननानै टेस्टफोराव लांबाय आंथ' बोरै आं बिदि जादों आं मिथियानो आं अबाव दं आं नामखौनो मिथिया दा बिसोरसो आं मिथियाखैनो दा गावखौनो गाव हमनो हायाखै आं दा आं हरनो मोनदों आं मिथिनायावहाय नोंथाङा क्रिटिनाइना जोबोद बारा दंमोन किडनिनि क्रिटिनाइना जोबोद बारा दंमोन बे समावहाय 11 पइन्ट बेसेबांबामोन जेला डायलिसिस खालायनायनि सिगां 11 पइन्ट बेसेबांबामोन डायलिसिस खालायखांनायनि उनावबो नोंथांनि किडनिनि क्रिटिनाइना 8.2 दङमोन लिभारनि माबाया 11.2 दङमोन इउरिक एसिडआ 17.3 दङमोन बेखौ बिनि उनावहाय जेब्ला जोंनि एटमीनि प्रडाक्ट फुड साप्लिमेन्ट फांसनेल फुड हेल्थ साप्लिमेन्ट होननानै बुङो एटमीनि प्रडाक्ट हिमोहिम नैबे हिमोहिम जे बक्स लाबाय हादों बेवहाय 60 सेचेस दङ फिसा पाउच दङ बे हिमोहिमनि साप्लिमेन्टखौ इउज खालायनायावहाय नोंथाङा बिनि उनावहाय उदै सानाया गैलिया जादों आरोना बिनि उनावहाय जेला 25 दिनसोनि उनावहाय टेस्ट खालायो ब्लाड टेस्ट खालायो क्रिटिनाइन हिमोग्लोबिन टेस्ट खालायो इउरिक एसिड टेस्ट खालायो अब्ला नोंथांनि जितु क्रिटिनाइन किडनि क्रिटिनाइन बियो 3.1 आव फैदों 8.2 निफ्राय 3.1 आव फैदों प्राय नर्मालावनो फैबाय आरोखि एसेल'सो बारा बिनि उनावहाय इउरिक एसिडआ 17.8 नि उनावहाय
11.8 फैदों आरो बहुत खमायदों आरो बिनि थाखायनो नोंथांनि बे क्रिटिनाइन खमायनायखायनो नोंथांनि उदै सानाय माने सानाया गैलिया जादों आरो दायो जथेस्थ' मोजां नुदों सिगाङाव थाबायनो हायामोन बिसनायावनो थाबाय थायोमोन सानाया बारामोन नङा होमबा दाना नों बिसनायाव गोलैगोन दाना हासुगार ओमफ्राय हांखौनो लानो हाया हांखौनो मोना जेसेबां हां लानो हां गैला होनबाय बायनोसै आं फिसाफोरखौ गैला हांआनो गैला होनबाय बायनोसै आं हांखौनो लानो हायाबा ओरैबायदि जादों आं थाबायनो हायामोन थाबायनो हाया दायो थाबायनोबो हाबाय जानोबो हाबाय जाबाय एसे मिसाखौ मा बुंनो दा थैया एसे खममोन दा थैयाबो माने ब्लाड होनायखाय मोजाङाव फैबाय बोलोआव स्ट्रेन्थआव फैबाय खिन्थु दा बे क्रिटिनाइनफोरखौनो जोङो किडनिखौनो मोजाङावहाय दोननांगौ आरो ओरैनोथ' आइया जोंना सिगांनिफ्रायनो बिदिनो माने किडनि प्रब्लेममोन ओमफ्राय बे लिभारनिथ' जेबो माबा गैखायामोन नालाय किडनि प्रब्लेम ओमफ्राय दा बेखौनो थाखा फैसा गैयिनि थाखायबो माबायाव गोजानफ्राव लांनाय जायासै खुनुरुखुम बिदिनो माबायाव तेजपुराव प्राइभेटाव लांनाय जादों दायो ओमफ्राय डायलिसिस खालामनांदों खननै डायलिसिस औ ओमफ्राय दा बिनि उनावहाय बिदिनो वाट्सआव लांनो नागिरदोंमोन तेजपुराव लांनाय जादों आरो ओमफ्राय दाथ' बे हिम'हिमखौ जानानै खोनानानै बेखौ लायनानै जाहोनाय जाबाय आरो ओमफ्राय एसे दा मोजाङावनो दं आरो दा थाबायनो हानायबो जाबाय सिगाङावथ' बहुद दुरबलमोन सिखारनो हाया थाबायनो हाया उदै सानाय हरसे माने उन्दुनो हायामोन आरो बहुद माबामोन आरो खस्थ'मोन आरो दाथ' बहुद मोजाङाव फैबाय आरो एसे थाखा फैसानि थाखा फैसानिथ' बहुद डायलिसिस खालामनायाव बेसेबांसो खरस जायो डायलिसिस खालामनायाव ओरैनो खनसे खालामनायाव 7,500 आरो सेकेन्ड टाइम खालामनायाव बिसोरो 7,500आव 200 खमायदों आरो 7,300 लादों आरो बिसोरो सेकेन्ड टाइम खालामनायाव आरो जे बे हिम'हिमखौ जानानै दा मोजां जादों दा हिम'हिमखौ जानानै बेखौ बाहायनायाथ' दा पेकेट मोनसेखौ जाहोखांबाय ओमफ्राय दायो पेकेट मोनसेखौ मास मोननै जासिगोन आरो आद्रा जाबाय आरो मास मोननै हिम'हिमखौ बाहायनानै डायलिसिस खालामनाङाखै क्रिटिनाइनानो गैला खमायबाय दाथ' बेबायदि आइ जानाय बायदि जाग्राफ्राथ' जायोबा मोजां मानो होनोबा बेखौ जानानै बहुद मोजाङाव फैदोंना दा आंनि मेगनजोंनो आंनि बिमाखौनो नुनाय जाबाय जेनेबा दा बेखौ जानानै बिदिनो बहुद बे केन्सारफोरबो मोजां जायोबा बिदि होननानै खोनादों आङो दा बे हिम'हिमखौ जानानै बे किडनि प्रब्लेम जाहाथे बे क्रिटिनाइन होननाया जानायफोरनि सायावबो जायो नालाय दा बेखौ जाबानो मोनजायै बुस्थुखौ जाबानो उदै सायो दाथ' बहुद मोजाङाव दं आरो बेखौ जानानै आरो दा उदै सायोमोन सिगां ओमफ्राय दाथ' गैला सानायाबो खमायबाय दा जथेस्थ' मोजां जाबाय आरो